परदानि स्टेन्ड बानायनो लांफैदोंनो औवा थेरेखौसो बानायनो नागिरदों जोङो नै फैसायानो गैयाना गरिब जानानै दंथारो होबाय दाननाया नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि भिडिअखौ नै थसे हाजेनबाय लोगोफोर नै उफाय गैया बेखौनो हैसाबदोंसै जों औवायानो थेरेयानो गिदिरद्रायलै एसे ओंखायनो नागिरनांगौ जाबाय नै नागिरनाय दाबा सोंबाय दिनै जोंहा औवा थेरेनि पर्दा स्टेन्डआनो मोनहाया बेखौ सोग्रोदो दे पर्दाखौ सोग्रोनांगौ दे नै बियादैनिखौ बानायग्रोबाय बिनि उनाव जोंखौ बानायनोसै सोदो सोनो रोंना बियो सोनो रोंखायो दा समा खालामग्रोलाय दे सुबुं जायाखै जाबायना जायाखै हाबगोन ना हाबाखै नै जाबाय औवानिसो अट'मेटिक गासिनि नैनि नङा नै उन्दुग्रा बेना अट'मेटिक नै गरमबा गरम जाबाबो उन्दुनो हायो थिखा नायलाय औवा थेरे लाबोबाय आंनो मोनब्रैल' नांगौ जोंनि रुमाव मोनब्रैल' ओमफ्राय पर्दाया एयावसो दोनदों सोनायसै आङो दा सुखायाखै पर्दाखौबो अलसियाना मानसिया बेनो लास्ट नै हाबबाय ओमफ्राय दा बेखौ थिखांनोसै आरो गोजौआवहाय बेखौ नै होनोसै मडेल बानायबाय थारला जाखायानो बिनिया दङ बिनिजों मिलायला दानिया माल' होनो हाबाय ओमफ्राय बै खथानि दरनियावल' होनो हाबाय आरो दरावल' खालामबाय बिदिया ओइ नै होबाय ओइखौ बेयाव होदो बेयावसो होदो दे बे रुमाव होनो हायासै बैखौ होनो हाबाय नै बे रुमाव गैया बेयो आंनि दख'ना गानग्रा फिनिसफोर दोनबायो जोंनि बेयावहाय रावबो थायैखाय होआसै नै देनां होनायसै